नाया गिदिर नामा नाया देरा खालामनाङा दे खौ Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनो बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जोंहा आलासि फैनो नागिरदों मामिमोन फैगोन ओंखाम जाहोनो आंखौ ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा आलासिफोरा सफैबाय आं दायो दैखौ हैनोसै बिसोरनो आलासि फैनायखौ आं देखायबाय थालायासै दा बेयावनो डाइरेक्ट देखायहैखानोसै आङो दख'ना गोजा गाननाया जोंहा मामि ओमफ्राय बेबो मामि ओमफ्राय नै मामा जोंहानि साहा फुदुंबाय आं लोगोफोर साहाया रेडि जाबाय ओमफ्राय दायो आं लांनोसै Malah kau tak kau buat? Oh, saya disau lah. Yang pun baik dapat disau lah. बेदरा मोनबायानो लोगोफोर मामि मोनानो संजोबदों नाखौबो एवबाय बयलार बियो ओमफ्राय नैबे अमा बेदर बेबो मोनबाय बेखौबो मामियानो संदो नै बाबुआ सफैबाय बाबु मोनना एग्जाम दंमोन नालाय बाबुआ दासो फैदों अन्थावनो बाबु Ini kasih mobile gong nih lah kasih. Juga mana ya? Ini ada tas sini ya. Babu no, babu nih ya. Hai no. Kan sudah ada di sini kita ada. Hah? रानि मोननो होग्रोबाय ओंखामखौ बिसोर उखैबायमोनना एसे गोबाव जाबायमोन बेखायनो बिसोरनो होग्रोबाय हाथाया सासुदा गसिगोन नोंनि हाथाया बुरैबाय बाबा बोरायबाय बसा अ बोरायाखै गथ' गासिया नायनि हाथायखौ नायनि ए दोङो गैला गैला हाथाया ससे जाखानाय नालाय एम्फौ जानाय नोंनियाबो गसिगोनसै थाइनैया एम्फौ जानाय
थेख्ला आरो मा मोननोबो होबाय ओंखामखौ ओमफ्राय जों दायो हिन्जावफोर गोजा दायो लास्टाव जानोसै बिसोरनो होग्रोबाय खालामनाङा दे आं खामबायानो नोंसोरखौ देखायबाय थानांगोनलै स्टेन्ड खालामनायबानो जागोन साला नै गथ' खासेया स्कुलनि ड्रेसजोंसो थांफिननांसिगोन गस्लाखौ फिसिजोबना लानानै रायलायनो मामा मोना गारिजों थांग्रोबाय ओमफ्राय मामि मोनाथ' थाबायना थांसिगोन दे दे यालागि थां बाबु थांसै नोङो हो लांबाय थांगोन गस्लाया महा थांखो नोंनिया गैला गारबाय खोमसि जाबाय दायो आलासिफोरखौ आं ससे दोनना फैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसै बाय बाय भिडिअखौ ज' ज' नायदो